दुलाराय बर' फरायसा आफादा मुलुगनां आइजो सान एबा इन्टारनेसनेल वुमेन्स डेखौ थांनाय माखासे बोसोरनिफ्राय जोङो मिरुयै, जिल्लायै आरो दख'राफ्रा गुबुन गुबुन जायगायाव खुंबाय थादों। थिग बिदिनो देग्लाय जोङो 2019 मायथाइयावबो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव निकासि ओनसोलाव निकासि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोखाङाव जों दिनै मोनसे सावरायमेल लादों आरो बे सावरायमेला जोंनि दसेयावनो जासिगोन। जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो होनो सानदों जे बुहुमाव मुलुगाव जेबायदियै आइजो माहारिया गाव गावनि मोनथायनि थाखाय, रैखाथिनि थाखाय, सांग्रांथिनि थाखाय बा आइजोफोरनि माने सिकिउरिटिनि थाखाय जेसेबां माने खामानि मावबोदों, माने आइजोफ्रा जेसेबां कन्ट्रिबिउसन होबोदों, जेसेबां सोमावसारनायाव बाहागो लाबोदों, न'खर सामलायनायनिफ्राय लानानै समाजनि हारिनि गुबुन गुबुन खामानियाव, बेखौ नायनानै जों दिनै बर' हारियावबो जोङो बेबायदिनो जोङो गोबां आइजोफोर दङ आरो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट बा जोंनि बर' हारिनि जोङो बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय बा गुबुन गुबुन सोमावसारनाय बा जोंनि बर' हारियावबो जोंनि बर' आइजोफ्रा न'खर फोसाबनायनिफ्राय, गथ' गथायखौ फोरोंनायनिफ्राय, लेखा फरायनायनिफ्राय बा गुबुन गुबुन बिथिङाव जेसेबां जों आइजोफोर दङ, बे आइजोफोरनि नामाव जोंबो दिनै बर' हारियाबो बर'फ्राबो जिहेथु आइजो दङ हिसाबै जोङो मुलुगनां आइजो सानखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों फालिबाय थादों। आरो जोङो बे हाबाफारिजों जों बे मेसेजखौ सानदों जों देग्लाय जे मा दिनै देग्लायनि 2019 मायथाइनि इउएनआ जा मोनसे थिम लादों, इउनाइटेड नेसना, जे think equal, build smart and innovate for change, बेखौ बिथांमोनहा लादों। होमबा जों बर'आवबो जों बेखौनो होनगोन जे जोङो समानै जोङो साननांगोन आरो जों आखा फाखा मानसिखौ जोङो स्मार्ट जोङो बिल्ड आप खालामनांगोन। बेनि अनगायै जों गोदान गोदान सोरजिलु आयदाफोरखौ जों आदबफोरखौ जोङो लानानै जोङो माने सोलायनायनि थाखाय जों लांनांगोन। बिदिनो जोङो जोंनि बर' हारिनियाव बर' आइजोफोरखौ जोङो समानै मान होनांगोन। जों जेराव नुबाय थायो जों गोबां आइजोफोरा माने जिनाहारि जायो, लांखार जानो हमदों, दायना साजायनानै बुथारजानो हमदों, माने सोलोंथाइ होजायालासिनो उन्दै बैसोआव माने हाबा जानाय नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं जोंना हरोब्ला माने मुलुगा गोबां एडभान्स जाबाय आइजोफ्रा, जेराव माने आइजोफ्रा माने पाइलट जाहैबाय, दिनै हादरखौ सालायगासिनो दङ, दिनै आइजोफ्रा माने डिफेन्स मिनिस्टारसिम जाहैबाय, गोबां माने बिजनेसमेन एन्टारप्रेनार जाहैदों हादों, गोबां माने इडुकेटेड जाहैनो हादों, अफिसारफोर जाहैनो हादों। होमबा जोंनि बर' हारियावबो जाहाथे बेबायदि जाहैनांगोन, बेनि थाखाय जोङो जोंनि आइजोफोरखौ बर'फोरखौ न'खराव, समाजाव बा अफिसाव, स्कुल कलेज जेरावबो जोङो समान नोजोरै जों नायनांगोन। बिसोरनि थाखाय जों समान समान साननांगोन, जेबो फारागथि हौवा हिनजाव होआलासिनो। अब्लासो जोङो समान समान सोलोंथाइ होनानै जोंनि आइजोफ्रा समान समान जौगानो हागोन। जेराव जों बेनि थाखाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों नागारनांगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा बे समाव मेडाम जोङो बेखौ बुंनांगोन, बेहाय जोङो फेलार जादों होननानै बुंनांगोन जोङो संबिधानखौ, जेराव जोंनि बर' आइजोफ्रा जोङो दिनै जेसेबां माने समान समान मोन्थाय मोननांगोन, जों कर्ट कासारि जा स्कुल कलेजनि स्कुलानो जा, बेहाय जों समान समान मोननो हायाखै। जों बेखौ बुंगोन माने बे जाय माने जानानै दंखायो। माने जोङो दिनै राजखान्थि बेलायाव नाहरोबा जों नुनो मोनो आइजोफोरखौ माने जेसेबां नेग्लेक्ट खालामनानै दोनदों। सोलोंथाइनि बेलायाव जों नाहरबा नुनो मोनो, साख्रि बाख्रिनि बेलायाव जों नाहरब्ला माने जेसेबां मोननांगौमोन एसेबां आइजोफ्रा जों समान समान मोनजानो लुगैदों, खिन्थु समान समान बेबादिखौ मोननो हायाखै। जोङो बेहाय फेलार जादों होननानै जों बुंगोन। बेखौनो बुंगोन जे मा सरकारा बेहाय मावनो हाफुंजोबाखै। बेटि बासाव बेटि फोराव होनदों, होमबा जों बेहाय बेटि बासाव बेटि फोराव माने आइजोफोरखौ माने फिसाजोखौ बासाय, फिसाजोखौ फोरों होननानै बुंदों। जों बेनि अनगायै जों बेखौबो होननो हागोन नामा जे फिसालाफोरखौ मोजां आखल खालाम, माने बिथांमोननि नायनाय बिनि भिउ पइन्टसा आइजोफोरनि सायाव जे समान समान जानांगौ, बेखौ फोरोंग्रोनायाबो जोंनि गभर्नमेन्टनि जों दायथ' जानांगोन। बेनिफ्रायसो जोङो बुंनो हागोन जे मा समान समान जोङो फोरोंनांगोन होननानै जों बुंनांगोन हागोन नामा, आं बेखौनो सानदों, माने फिल खालामदों। जोबथारनाया आङो बे समाव बयबो जाय बिथांमोनहा जों नायगासिनो दं भिउवार्सफोर, जेसेबां माने आइजो माहारि दं, आं बयनिसिमबो जाहाथे बे 2019 मायथाइनि मुलुगनां आइजो सानजों जोंनि आइजोफ्रा जेसेबां सोलोंनो हादों बेनिफ्राय समान समान माने बांसिन सोलोंनो हाबावथों, जेसेबां रैखाथि मोननांगौमोन रोंथों, जेसेबां दावगानो हाथों आरो जोंनि न'खरनि हारिनि समाजनि खामानि मावनायाव जेरावबो फारसेथिं जौगाजोबथों गावबागाव थांखियाव, जाहाथे आइजोफ्राबो समान समानल' नङा जेसेबां हायो जौगानांगौ, जौगानानै फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि बर' आइजोफ्रा माने मान लाखिनो हाथों, जेबो गाज्रि खामानि गाज्रि अलखद जाहाथे रावनावबो जाजाथों आरो हारिनि माना गाज्रि दाथांथों। आं बेखौनो बयबो आइजो आरो बयनिसिमबो आङो मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायथिखौ आङो बयनिसिमबो बावहरबाय।